अके आंनि थुनथुलिया बेलेग जायगायाव थांबायलै थेवबो एकदम बोरैबा खालि मोनथारदोंलै सिगाङावबोथ' माने आंजों थाखायामोन थेवबोथ' ना थांब्रब फैब्रबबानो मोखां नुयोमोन दाथ' बिदिबो गैलाबा बिसिनाव थांब्लाबो दरसि मोनखायो मानबा एकदम सिरि गोसोखांफ्राङोना आरोथ' दासो मोजां मोनबायलै आङो माने थुनथुजों रायलायनो मोननानै मोजां मोजां सौहैनायखौ खोनानानै गोसोआनो उसुखुथु मोनबाय थायोना नङाबा आरोथ' दा खामानियाव थांनाय नालाय बेखायनो आंबो बारे बारे हरनो एसे डिस्टार्ब मोनोना डिस्टार्ब असुबिदा जागोन सानबाय बायनानै बेखायनो गाव हरनायखौसो नेखायो आङो आरो थेवबो बे ट्रेननि खोथाखौ माने लोगो मोननायखौ खोनानानै गाज्रि मोनबाय थाबाय आं गोसोआ माबा हारसिं ट्रेभेल खालामनाय नुबानो खायफा ओरैबायदि गोसो गाज्रि मानसिफोर थायोलै बे 100%आव ना 2% नङाबा 3% बेफोरबायदिबो थाखायोलै खायफा आरोना गासैबो नङाबाबो सोर फाफि बिलाइ साला आंनि थुनथुलिखौ गाज्रि नोजोर होग्रा बियो जोङोलै आंबो बाराखौबा ओरैनो गोजानाव थांनाय खामानियाव थांनाय मानसि बेखौनो बेबायदि एदावलाबायनाय बेलाय ओरैनोथ' आंबो मिथिगौ थुनथुलिया गिया होननानै थेवबोथ' ना आंनि सनाखिया माबा मोनसे दुखु मोनोब्ला आं मा खालामदेनाय जोबोद दुखु मोनगोनलै आंबो ससे थांफाबावनांगौमोनलै आंबो हानायमोनबाथ' थांगौमोन नाथाय मा खालामनो दा बेना मोनजिलाबो बेबायदिबा आंबो थांफानो हायाना आरो आंनि ओखियाबो बिराद माने लेबेललै बेबो जेबो जाया जेबो दासान जेबो खालामनांलाया आं हारसिं गासिबो जाजोबखायो बिदिसो आरोना थेवबोथ' आंहा गिनाय मोनलायलाङो आरो बिदि खोनानानै रासिनसो गिनायबो मोनलायलांबाय मोनसेथ' खुसि मोनदों नोंनि खामानिनि थाखाय थेवबो आरो फारसेथिंजाय नों हारसिं बहाबा थाङोबा गिनायबो मोनलायलाङोलै आंनो बोरैबा मोनदों ओजोंहाय बिखुनजोनोथ' खिन्था जानाय नङा जोबोद दुखु मोनगोन आरो बांसिन गिबावगोन बियो ओमफ्रायथ' आरो बे मिजिंनि प्रब्लेमाबो मा जाबावनोलै दाथ' हिनजाव गदायबो लाबोबायबा आंनि मिलिसानि थाखाय दुखुसो मोनलायलांबायलां आं सयथिबो मा खालाम मा मानो गोसोब्लाथ' दानो लाबोसिगौमोन आं गथ'खौ औ बांद्रायबा लाबोगोनलै आङो उन्दैनिफ्रायनो ओरैनो आंसो फेदेरनाय बायदिखा नै आबासान औ आयै नै एकदम टेनसनानो एसे बेलेग फैलायबाय नालाय दा बेखायनो बिहामजोखौसो खबर लानो बावलायलांबाय आंहा मिजिंनि खबरखौ खोनाना माथा गरम मोनबाय आङो बेनोथ'लै मिजिं बैनायानोथ' मानो बिदि खालामलाबायखो जानो आरो आबा जोंनोबो खिन्थाहरबाय बायासै एसेबो जामायसैयाबो जेबो दा गावसोरबा मा सानदों बुंनायाथ' बुंदों गथ'नि फिउचारनि थाखाय दे लाबोबायबानो माथो खालामबावनो लाबोबायबालाय औलै आयै मिलिसाखौसो लाबोनो हाबा मोजांमोनलै न'आव मानोथो बेयाव दोनबाय थानोब्रा साननायाथ' बिदिनो सानदोंमोन मेहेराबो लाना फैनोथ' थांबाय गैया मोनबोआसै हरासैबा दा बिमायाबा माबायदि अननाय होगोन औ आबा बेनोथ' आरो माबा बिहामजोआलाय हा मोजां सहैबायना आबा दहाय फन हरनो सानदोंमोन आं आरो नोंनो हरखायोबालाय नोंनिफ्रायनो मोनथिसिगोन सानबाय आं औ आयै सौहैनायालाय मोजांनो सौहैबायनो माने दा आरो थांनांसिगौलाय दसेल' फन रायलायनो मोनबाय माने बांद्राय दसेबो नङा एसे आरो सम मोनबा गावखौनो कल खालामथिनदां बेखायनो ए दे आबा हा बिदिनो सम मोनब्ला हरथोंसै बिहामजोआ खामानियाबोथ' रायलायबाय थानो हालाना औ आरो लिंहरबाय थायोबा दसेल'सो सम मोनखायो दे आबा देनां गासिबो माबा जोबनानै फैबा गाव मोजां सुथि लानानै फैनो हाबा नोंसिनि जुलिखौ खालामना होनसै जागोन दे आयै आयै आबा सना आंनि ओमफ्राय बिहामजोखौलाय गोसोखांदोंना आंनाबो माबायदि सोंनाय गोसोथ' खांखागोनानो गोसोथ' खांनाया बिदिनोसै आयै माने जेबो नङा आबा हा गोसोखांनायालाय मा आंबो सोरांखौ माने नोंनि आफाखौ गोसोखाङो बहाबा थांबा हा बिदिनो आरो बयहाबो गोसोखांनायाथ' थाखायो औ आयै ओमफ्राय माने सिगां बायदिथ' दा बहा जाबावनो बेबो बहाबा आं बहाबा औ आबा दे माथो खालामबावनो खाफालावनो बेफोरबायदि बिहामजोआबो साख्रिनि माबा लिरना हरबायबा मोजांसै आरो नोंसोरनि फिउचारनि थाखायबो बिहामजोआबो गावनि आथिङाव गसंनो हाबाय ओजों नोंबो लासै लासै एडजास्ट जालांनो हासिगोन उनाव बेनोथ' आयै आंहाबो बिजनेसाव एसे गोसो दंखायो नालाय लासै उनफ्राव एसे मोजां जालांसिगोन आंनाबो माथो देनांहाय आरो बिहामजोआबो एसे माने थङालि बाङालि नालाय बेबो एसे मोजाङैनो माबा फैसिगोन आरो बेनाव बुजिनाय हाबसिगोन आबा लासैनो औ आयै दुस्थुआलाय एसे माने दुस्थु आरोना आयु नै माबा दा बिहामजोखौबो उन्दैनो खोन्थादोंमोन आङो नोमफाया माबा फिथा जायोनो आरो माबा एनथाब सावनो खोन्थादोंमोन ओरैनोबाबो मागो फैगासिनो दा एसे बानायग्रोथोंसै बिहामजोआ वा आयै साजों गोथाव जाखासिगोन माथो आरो जोंनि हाथरखियाथ' बेसे मोजां बानायखायोना औ आबा मालाय बिहामजो बानायनायखौसो जाखाथारोनो नोमफायाबो खथ्थ' अनो मालाय आफाया बिहामजोखौ आयै औ आबा बिहामजोआबो हा गासिबो मानिजोबथारोलाय जोंना सना बानानो हाथरखि हाथ' होनबा आबा दे एसे माबा दा खबर लाबाय था बिहामजोखौ सम समनो मोजाङै दसेब्लाबो जागोन दे आयै आयु आंहा
जोंहा नै माबा मैगंबो एसे हानांगौहाय दा इमियाबो माबा मैद्रु खाहैदोंमोन मा खाखो दे आयै ना आं मोनसे फन हरनोलै र' सासे लोगोनो दे आबा बाजै मा खबर दिनैहाय बा मैगं बारियावसो माथो ने औ मैगं एसे गोथां खादोंमोन आं लगाय मोनदेरनो ओमफ्राय नैबे मुलाखौबो माबा फुबाय आङो इस दे होमबालाय दायो गोथाव संदो आंबो जाहैनोसै होबावलाय मालाय जोंनि संनायासो गोथावसिन ओइ मा गोथाव जाबाय बायनोब्रा एखेसोब्रा बेनो बे ओमफ्रायथ' आयु सोरां समाबो माला बिदि बारलांखो देनाय बोसोरनिफ्राय बोसोर थांगासिनो समाबो बिनिफ्राय जिउआबोथ' लासै बिदिनो सोलायलांगासिनो थासारिफ्राबो बेखौथ' आं मिथिला जायखिया आंनाव हले सोलायालै बेनो बे नों सोलाया जानांगौ दाथ' आरो बिबौ जाबाय बिहामजोबो मोनबाय आरो मोनबावबाय सासे नै बिहामजो सासेयाबो साख्रिसो मोनबावबायबा मालाय मोनथोंलै मोननांगौसो माथो जाखो ओमफ्रायथ' नोंजोंबो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो रायलायनो मोनबायलै बिदि इस माथो लोगो मोनबायानो थाखायो नुबायानो थाखायो ओइ होमबाबो ब्रा रायलायनाय जायाना आरोथ' समानो मोनाबा बाखि ओमफ्राय खबर सबर मोजां ना आंनाथ' बुंनोनो नांला थेवबो आंनाबोलाय मा मोजां जानो जायखिया दंसाबो आरो बिदिनो बोसोर गोदाननि जोंहाबो थांनाय जायासै जेरावबो नोंखौ मालाबा दसे बेरायनो लांसैलै आङो आयु जुरिया रागा जोंगोनदां जोंहालै मा जोंबाय बायनो बेलाय थांगोन दे नङा थांबालाय जमा थांजायो जमाखौलाय मानोब्रा नोंखौ हारसिं बेरायनो लांसैब्रा आङो आयु थाङाबाबो जागोनहाय सोरां दालाय आरो बहा बेफोरबायदि बेरायनायनि सम दंबावो समालाय समानो बहनखानांगोन ना बेरायनो मोना जाबाय लाइफआ जेला डेट जालांगोन होमबासो थाद'गोन दा ओरैनोथ' बिन्दास फ्रि थानो नाजानांगौ ना हेपिनो नाथाय हेपि थानो सानबालाय बहा जानो सोरां जिउआथ' जोंनि गैयाबाबो हनै जोंनि गथ'फोरनि जिउआ माबायदि जालाङो मिथिया नोङो मोनथिगौ नाथाय बेयावलाय नोंनि खुसिया बहाब्रा आदा गैया आंथ' नोंखौ लांनो हायोना दसे बेरायनो गथ'फोरनि लाइफआथ' लाइफ थाबाय थाखागोन ना सोलिलांगोन आरो बेफोरबायदिनो दे होमबा मालाबा थांगोन जोंहा दै माना खालामनाङा आं लांगोन जागोन दे ओमफ्राय जुरियालाय ओइ मोनथियालां बहा दंथाय आंना हिन्जावा आयु बेमार होननानै आंथ' बिदि जिरायना थाबाय थानो बायोना ओरैनो जाखिनि आं हायो बेखौलाय आं मावखायोना आरो बांद्राय हाद्रायखौबो मावखाया माथो आङो नङाबा आंहानो उसुबिदा जायो नालाय नाथाय मा होनबावनो मेहेराबो जि खरा र' बेखौ खामानिखौ फोजोबना थांसां ए बिहामजो हाथरखि नै हामाथो मालाबानो देबायानोलाय औ आयै देखांबायानो नै ओमफ्रायथ' दायो बानायनांसिगौल' आफानो आरामनो गुदुं फिथा सावना होनोसै दे बिहामजो दायो सानैजों बानायनोसै बिदिबालाय आरामनो ओरैनो साहा लोंथावथाव ने दे आयै जागोन बे नोंहानोहाय दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों आरोलाय बिहामजोआनोबा मालाय खालामखायो लायबाव बिहामजोआनो सावखायो लायबावसो जेबो नङा दे आयै आं मोजांसो मोनो आथ' न'नि मानसिफोरनोनो बानायनाय नै बिहामजोआबो मा गोना बिहावाबो बुङोहाय हा बिहामजोआनो जेबो प्रब्लेम मोनाबा मोजां बिहामजोखौनो मोनबायहाय सोराङाबो आंहाबो आंहाथ' खामानिखौनो मावस्रानांगौआ नों थाबा बिहामजो औ आयै दालाय आरो सासे बिहामजो मोनबावबाय देनांहाय फैबा आलो जादो नोङो अबाव आलो जाबाय बायनोसै आं एसे एनै खामानि मावथाराबाबो थानो हायाहाय बिदि जिरायनानै ओरैनो नाथाय हले आंनि आइ माइयाबो बिदि नङा बेहाथ' आरो खामानिजों जेबो सोमोन्दोआनो गैबावासो बेखौथ' आरो बेखौ मा बुंबावनो बिहामजो दाबा बोरै दंहैयो फन हरदोंना हराखै बेलाय माबा फिसालानो दहाय फुङाव हरदोंमोनदां ओमफ्राय दसेल' रायलायबाय फिसालायाबो जोंखौसो लेंहरगासिनो दे बिहामजो हा सम रायलायबानो जाबाय बेजोंबो दाबो गावहालाय बांद्राय गाज्रि नंला होनदों सोर मोनथिनो आरो नङा होमबा औ आयै आंखौबो बांद्राय बिदि रायथ'वासै आरो बिदि जेबो बांद्राय खोथाबो बुंजायासै एबाराव औ बिहामजो हा बिदि मिलायनानै थानो रोंबाथ' खुनु टेनसनानो गैयामोन दा सिगांनिफ्राय गाव बुजिनायमोनबालाय आयै दे होमबाना आं बेखौ दोनहैग्रोनोसै आयै औ दे बिहामजो आं एसे अमा आदारखौ हैना फैग्रोनि हाबाब मागोआव एबार जानो खोथामोन गैया जास्रानायानो नंला बे बाराव नांथ'ला दे बैसागुआवसो सिथारसैहां बे बाराव नांथ'ला दे औ आयै ओरैनोबाबो माने बेदरालाय जाबाय थानाय जाखायोना औ बिहामजो हाथ मेहेरा दहाय बहाबा थांदोंमोन दखानावसो थांखो ना माखो फैबाय न'आव आयै रुमाव लेंहरगासिनो माने माबा रायलायनो आरो दे रायलायनांगौ बिहामजो हा माथो खामानि मावबाय थानोसै हा गावनि फिसाइजों रायलायाबा सुखु दुखु मोजां गाज्रि खोथाना बिदिनो रायलायनांगौ होमबासो ब्लडबो थांनाय नङा बियो गथ'आ आयै दे होमबाना दिनैबा हले थुनथुलिखौ नुनानै गोजोनल' मोनबोखाबायलै
नाथाय मेन खोथायाथ' बेसो थुनथुलिया पुलिसजों मा खालामफैदों जेन'बा मानोना पुलिसजों आंहा एसे सुथुर दंना जै खेबसे हमजाबाथाय हमजाबायसै बेखायनो बिसिनिफ्राय गोजानाव थायो आङो दे जेबो नंला बाद दे बेफोरखौ नाथाय आंनि थुनथुलि सनाखौसो थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामबाय आङो माय गड एसेबां गोबावनिफ्राय माने बिराद गोबाव बायदि मोनबायलै बांद्राय गोबावबो जायाखैमोन नुनायालाय बाट आंबो बेस्थ' थाबायना ओरैबायदि प्रब्लेम फैबाय लाइफआवबो बाट नाव गासैबो अके ना लासै लासै थिग जालांगोन आरो आंनि थुनथुलि बेबिखौबो थाबैनो लोगो हमगोन आङो माबा मोनसे खामानिफ्रावसो फैदोंदां बियो नङाबा सोरनावबा आलासि जाफैदोंदां बेबिया जानो हागौ ना काशखि आंनाव बिनि फन नाम्बारबो थानायमोनबा दालागैथ' आं रायलायनो हासिगौमोन ना रायलायनो हायाबाबो माने वाट्सएपफ्राव एसे चेटिं खालामनो हागौमोन ना एबार डाइरेक्टसो बिना लानांसिगोन र' ओमफ्रायथ' आंनि सनाखौथ' आं जेब्लायबो हारसिंसो नुयोलै रावबो गैखायानो खोमा बिनि लाइफआवबो नाथाय जा खामानि थाखाय आं बेयाव फैदों बेखौ खालामग्रोनि हेलौ बहा दङ नोंखौ लोगो हमफैदों आङो मेबि माने एसे खामानि दं नोंसोरथ' आंखौ लिंहरबाय थायोमोन ना दे जागोन नोंनि जायगायावनो फैखाबाय आङो नोंसोरखौ सासे सासे बुथ्रोदजोबगोन आङो लाखिया बावनानै थाङाखै आंनि सिस्टारनि थाखाय जे नोंसोर खालामदों आंनि सिस्टारखौ नोंसोर बेखौ सुख'फिननांगोन आरोथ' बेफोर जोब्बासो आं थुनथुलिखौ लोगो हमनानै आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंसिगोन एबार बेनो थिग जागोन नुबाय दा माबा बोसोर गोदाननि बेड निउसआ फैहांलायबायना एसे मोजां थानो हमबानो माने हेपि थाहांबानो माबा नङा माबा मोनसे जायोलै बेबायदि जानाय नङालै ओरैनो थाबाय थानानै डक्टराव थांनांगोन आं सासे डक्टरजों रायलायहरखाबाय गाबोन थांनांसिगौ बिनि सायावथ' एसे गोबावनिफ्राय आंनो खिन्थायाखै सिगां खोन्थाबा मा जायोमोन देनाय बेराम जिनिसा बिदि लाखुमा जायोलै बिनि सायावथ' नों माबा मोनसे जायोब्ला बेसेबां गाज्रि मोनबाय थागोन आङो जोबोद दुखु मोनगोनलै सम थासेयाव नोंखौ मोजां खालामफिननो हायाबा आङो बेबो आं थासेयाव मेहेर थासेयाव नोंखौ आं जेबो जानो होआथ' मेहेर मा मेहेर नों आरो दिनैनिफ्राय एकदम रेस्ट थासिगोन मिथिबाय मानसियाथ' मा जायोब्रा नोङो मा जायो बांद्राय बिदि जेबो साननाङा दे नोङो दे ओमफ्राय आंथ' दङ ना नोंनि खाथियावनोथ' दङ आंनि जिउनि लोगोरियानो माबा मोनसे जायोब्ला आरोथ' मेहेरनिसो जिउ नोङो बिनि सायाव किडनियासो प्रब्लेम जाबावदों नोंना मिथिला मेहेर मारै बिदि जाखोबा बेरामथ' मानसिनि देहा माथो बुंनो बेरामाबो किडनिसो बेबायदि जाबावबाय आरो गाबोन फुङावनो ओंखार डक्टरनाव थांगोन आं रायलायहरखाबायना जागोन दे मेहेर आयु बेबायदि जाखुमानानै दंमोन नोङो मेहेर गोसोआनो मोजां मोनथारासैलै आङो डक्टरा माबा मोनसे बुंहरबासो सान्थि मोनसिगोन आङो नायनायसै गाबोन मा बुंहरो ओमफ्राय जोबोद खस्थ' मोनोमोन नामा दाबो मोनो खस्थ' मोनदों बिदिनो बांद्राय गोरा खामानि मावब्लालाय बोरैबा मोनो आरोथ' सम सम बिदिनो बोरैबा मोनो जेन'बा एकदम जायखिया रेस्टल' था बांद्राय खामानि मावनो नांला ओमफ्राय न'आव गासिबो मोनथिजोबखायो आइमोनहा आइमोननोथ' खिन्थाथ'वाखैमोन आङो बेवाइफोरनो खिन्थाबाय आरो माबा आबैनो खिन्थादों बै माबानो जेरै आइमोननि आबैनो ओमफ्राय दा आइमोननोबो खिन्थाबावाखैसो जेरै ममनो खिन्थाबाथ' बे आंनो खिन्थाखागौमोन ना थोद बिदि खालामो नालै बेफोरबायदि देहाखौ लानानै खेला खालामजायाना मिथिगौ मेहेर थेवबो दाबो जाबायना दाथ' आं खिन्थाबाय नोंबो मिथिबाय आरो आं डक्टरनावबो थांखासिगोन ना गाबोननो थांगोन दे गाबोन फुङावनो थांगोन जोङो मानसियानो माबोरैलै नोङो एकदम सहायना थानायखौल' मिथिगौ ना बे जिउ मोनसेयाव नोंजों जोबथा समसिम थानो गोसो आङो बिदिबा बोरै जानो दे खि मेहेर एबार मोजां नायजाना मुलि हरखागोन ना बेजोंनो हामलांखागोन आङो जेबो नङा दे नोंनि थाखाय जेबो नङाबाबो आंनि थाखाय गासिबो मिथिबाय ओरैनोबा नोंखौ जेबोखौनो जाजानो बायो आं थेवबो नोंनावसो बेफोरबायदि जायो आंनावनो जामोन ना नोंनि किडनि गाज्रि जादों ना मादों आंनानो जाबानो जायोमोन ना बिदि नङालै मेहेर बेबायदि बाथ्राखौ बुंना लानो हामगौ नामा बोरैबा आरो खुगा नांलायलाङो ना आंथों नोंनि बेमारफोर जि दं गासिबो आंनाव फैजोबथोंलै हामा आरो बिदि बुंना लानो ओमफ्राय नों सा लोंबावनो लोङालां दाथ' ओंखामबो उखैयासै आंखौ मानो उखैया जानांगौ दे एसे मोजां अमा एवबाय आरो ना भाजाबो दङ थेवबो जानो गोसो गैया आङो देब्रा नों दलद जिरायनानैल' था ओमफ्राय उन्दुनानै थानांगौबा आरे बेफोरबायदि एथ' बेमारि नङाना आङो गावहाबो आरो मानो एसे सानबाय थाखो जादों नोंखौ आं सानाबा गावनिखौ आं सानाबा सोर सानगोन देनाय बाथ्रासो बुंबावदोंलै बियो ओमफ्रायथ' बे मुलिफोरखौ जाथ'नांला डाइरेक्ट डक्टरनाव सोंनानै जाखादो दे जागोन थाथ' होमबा आं बैथिं थांनि
ओमफ्राय गोजानाव थांगोन ना मागोन नोंलाय? जेरावबो गोजानाव थाङा आङो दा फैगोन आं थाथ'। होमबालाय थांना फैबानो जाबाय। आंथ' बांद्राय खामानि मावनाय नुफैनाङा दै आङो खामानि मावबाबो। आयु अलसियासो खालामसिगोन बिदिबा माथो नों आंखौ। मानसिया मा जालांदों अलसियासो सानदों बिहा। सानबाथाय जोबोद सानबाय थायो बियो। बेखौनो थाङागौ मानि बुंबाय थासिगोन। बोरैबाबो थांखानांगौमोन। मानोना आं दासान्दि एसे बारा मोनगासिनो। थांखानायानो मोजांसो मेहेरजोंनो। ओमफ्रायथ' जिबाबो आं खिन्थानो हाबाय गोसोखौ एसे स्रां मोनबाय आङो। नङाबाथ' माबा गिलिर बजाय मोनबाय थादोंमोन आंखौ। गुबुननो खिन्था जायखिया गावनि फिसायनो खिन्थानांगौना बेफोर बाथ्राखौलाय आरो माथो। आं समसो मोनथ'वाखैमोन मेहेर, माने मिलायनाय समानो थासारियानो गोरोबाखैमोन। बेखायनोसो आङो खिन्थाथ'नो हायाखैमोन नोंनो। ओमफ्राय र' बेरायनो थांथावथावनो दसे हजों न'आवबो थांनो लुगैदोंमोन आं। रावबो गैयाब्लाबोथ' ना। आइनि आफानि गोसोखांथि दंजोबो। बेखायनो दसेब्लाबो थांना फैयो आं माब्लाबा। दा मेहेरासो थांहोनाय नंलालायदां। गावबोथ' थांखानाय नङादां लेंबा। मागोनि खेबसे नायस्राना फैजागौमोन आरो ओरैनो गिदिंनानैल'। जों थांबाबो आइ आफाखौनो जोबोद गोसोखांहैयो आं न'आव थांबानो। फार्स्ट नोंसोर थांना थानाय मोनबा आइ आफा। नोंसोरथ' गैला बे बुहुमावनो। दा आरो आंबो नै माथो बेरामावसो गोग्लैनो हमबाय। माब्लाबा समाव नोंसोरजोंसो थांसिगोन नामाथाय आंबो। माब्लाबा गिनायबो मोनलायलाङो माथो। नै बिहामजो, बे मेहेर नाबाथाय एसे बांद्रायो। बिदिनोखा मानसियानो फाग्लाथार होनबायसिनि। जेबो नङा दे आयै। दा एसे दुखु मोननानैसो बे एसे बिदि बुंदों। आरो आंबो जेबो बांद्राय गाज्रि मोनाखै। मानोना आंबो मिन्थिगौ आंहा बेहाय फैनायानो मेन जाहोनानो जोंहा नानियासो दा, नानि मिलिसायासो। आयै आंनि बिहामजो लक्ष्मि, हाबे एसे बुजिना नोङो। नङा होमबा? दा गावनो बुजिनानैसो माबाखानाय फैखानाय। बेखौनो बिसा माबा बायदि बुङोहाय। ओमफ्रायथ' आयै जोंहा नानिया बेसे अनथावथाव, जोंहा मिलिसाया। आंथ' जोबोरैनो मोखाङाव नायबानो गाबनोसो ओंखारो। औहाय असे बिमायाथ' जेबो फात्ताखौनो मोनथिया लासे खारलांबाय गुबुन सेंग्राजों। दा बेफोरबायदिखौलाय बोरै आबायाबो नेबाय थानोसै। आब'नाबो जाद्रायासै। मानोलाय उन्दैखौ बिदि गारनानै थांनांगौ। दे बिहामजो बेखौथ' मा बुंबावनो। दा नों फैबाय, नोंनो नायदो बे न'खरखौ, जोंहा आबै फिसौखौ अननाय होदो बिमानि। दाथ' बिमानि अननायखौबो मोनथियासै आबैया। आरो बिफायाबो हनै बारा मोनथिया जालांनो हमदों लासै। बेफोरखौबो नोंनो लासै बुजायलांफिनदो माबा बिहामजो। जागोन दे आयै, आं गासैबो नायगोन बे न'खरखौबो आरो मिजिंखौबो, जोंहा मिलिसा सुनाखौबो, आंनि आइ फिसा हिन्जावखौ। आं ओरैबायदि अनगोन जे गावनि असे बिमाया सोर बेखौनो बावलांगोन बियो। आरो गोसोआव खालि आंखौल' बिमा लिंगोन। नुबाय मेहेरा बेखौबा जि बखिलांदोंमोनहाय आंनि बिहामजो गोदानखौ। माबा बिमा गदायबा अनानो गथ'खौ। बिमा गदायबानो बे नङा जे गथ'खौ अना। आं अनगोन, आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनगोन आं। हामथारबायहाय बिहामजो दे होमबालाय। आरो आबै मिलिसायालाय बिहामजो? आं बिनो बिफा लाबोनाय माबा आंकोल चिप्सखौ होनानै दा बेजोंनो दङमोन बियो, जागासिनोमोन मिथाइखौ। दे होमबालाय बिहामजो। ओमफ्रायथ' दिनै मा ओंख्रि संनोबा? नै मागोबो फैगासिनो। नों जेबो सिन्था खालामनाङा आयै, आं मागोनिखौबो गासैबो जगारखौ नायजोबगोन। नै बिहामजो फैबाय, दालाय आंहालाय माथो सिन्थाबाव। आबैनि थाखाय गोदान बिमा, आबानि थाखाय गोदान बिहामजो, आंनि थाखायबो गोदान बिहामजो। दा नोंनो बे न'खरनि लक्ष्मीसै आइ। आरोथ' ना आयै, आं मिलिसानि थाखाय गोदान गस्लाबो लाबोदोंमोन। आयो दे बिहामजो, खम खुसि जासिगोनहाय आबै मिलिसाया। ओमफ्राय आबा मिजिङालाय माथो खालामदों? बियो माबा आयै, माखासे खरसा नांगौना, बिनि थाखाय फैसासो एसे सानबाय दङमोन। दाथ' नों फैबाय, बेखायनो खरसाफ्रालाय एसे नांसिगोन आरो। दे मा नांगौ लायथोंसै गाव फैसाखौ जगार खालामनानै। दे आयै होमबा। गोग्गानायजों दुगा बाथ्रा बुंलांदोंमोन ना मेहेर, आंनि बिहामजोआ गाज्रि जागोन होननानै। जायखौ बेखौनो मिलिसानो आबैनो बिमा लाबोदों होननानै। नायबाय था नोंसोरो बेसेबांदि अनलांगोन आंनि बिहामजोआ। नोंनि नोम्ब' इलिसानिफ्राय 3-4-5 गुना मोजां आंनि गोदान बिहामजोआ। आं नायनानै लाबोनाय ना। आंखौसो ज्रोम खोथा रायलांदोंमोन ना बे मेहेरा। आरे आं आबै मिलिसानि जिउखौ बरबाद खालामाथ', जोंलारि आलारि बाथि बायदि एकदम गोजोंसो खालामलांगोन।
हिन्जाव गिबिनि नखरफोराबो जानला मोनला बुंलाङोहाय नोंसोर बुंबानो जे जागोन बिथ' नङाना दा नोंस्राबो बुंनो इसेबां मोन्थाय गैला आरोथ' बे न'आवलाय आं फैखाबाय आरोथ' मिलिसा आइखौथ' आं ओरैबायदि अनगोन बिमा गदायबानो जे अना बिथ' नङाना आं अनगोन दा आइ मिलिसा आं फैबायना नोंनि आइ रानि आइ आंनि फिसा हिन्जाव आइ सना आरे बा थिंथिनि बा माथो समायसाबदोंलै आंखौबो माने गुबुननि नोजोरखौथ' आं मिथिला जायखिया आंनि नोजोरावनो आं एसे समायसाबनाय मोनदों आरोना आयु हाबाब थुनजुलि नों एकदम रियेलावनो माने मोगथां मुलुगाव नों बेफोरबायदि जानो हामारबाय बा एबारथ' सिखाव मायबा मायबिखौ हमनो हासिगोन खोमा दे आङो थुनजुलियाबो हाखायोना होमबाबो थेवबो एसे माने आंहा हमनो माबा फैसिगोन पावार फैसिगोन ना एबारे आयु आयु नुनाय सिमाङा मोगथां महर मोनबाय थुनजुलि ओमफ्रायथ' आइयाबो आंखौ बेफोरबायदि ड्रेसजों नुबा खम मोजां मोनसिगोन बियो सानखौ हरनानै सानखौ देखायहैनो थिनसां जाम्बि जाम्बि आंनि आइ सना आं गोजानावबाबो नोंसोरखौ बिराद मिस खालामो दे मिस खालामो दा खस्थ'फ्रासो बोरै बोरै जागोनलै ओमफ्रायथ' आं खस्थ'खौ सहायनो हागोन ना हायाथाय नाथाय बबे खामानियावथ' खस्थ' गैया गासिबावबो दंजोबो दा बेखौबो नायनायसै आरोना माबोरै माबोरै मोनो आयु हाबाब जारलासो जागोनलै आंखौनो आं माने बेफोरबायदि नुनानै गोसोआव गोजोननायबो मोनदों ओमफ्राय गावखौनो सिनायनो हाबावलायासै आङो मा हेन्डसाम नुखादोंलै थुनजुलि नोंखौबो एबार लोगो मोनबावदो सोरबा दुश्मन सुथुर गासिखौबो एकदम आसलि जायगायाव देखायनोसां र' दायो सम मोनब्ला आं सानखौ बेबायदिनो इउनिफर्मजों भिडिअ कल खेबसे खालामगोन बेबोथ' नायथोंना दिबाय नायनोनो फार्स्ट टाइमाव माबायदि नुयो र' दायो सम मोनबा दाथ' आं थांनांसिगोन ओइ थुनजुलि जादोंना जायाखै आंनाथ' जाबायना नोंसोरसो थाब फैदो र' दे होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों जुदि जेबो प्रब्लेम जायाबा थाबैनो फैफिनसैलाय आरोना दिनै बिदिबा मेरा थांथ'नोसैलाय बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ बाय बाय गुड नाइट दै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर नोंथांमोना लाइक होनो बावबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय दै सनामोन लाभ इउ बाय बाय गुड नाइट